हिसाबै बाहागो लाफैदों बे समाव मेल बेखेवनो मोननानै मा फोरमायगोन? सालबारि गामिनि बे बाथौ मन्दिराव गोथार बाथौ सान फालिनायजों लोगोसे समग्र ओनसोलनि बाथौआरि बिथांमोनखौ लाफानानै बाहाय मोनसे सावराय मेल खालामदों जे बाथौ धोरोमखौ बोरैहाय साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हायो। फैनानै जोबोद मोजां मोनदों। जोंनि बर'फोरनि धोरोमा बाथौआनो, गुबुन नंथ्रा आरो बे धोरोमानो जोंनि आइडेन्टिटि सिनायथि, जोंनि हारिमु, जोंनि दामनाय देनाय खननाय मोसानाय, जोंनि सिन्था धारा आखल आखु बे धोरोमावनो दंजोबो। जोङो बर' हारिखौ गेदेमा हारि दानायनि जोंनि जि सिमां बेखौ मावफुंनांगौब्ला जोंहा निजिस्स' धोरोम, निजिस्स' भाषा, निजिस्स' कला कृष्टि जोंहा जिहेथु दंखायो। बेखायनो समग्र बर'फोरनि बे धोरोमखौ जोङो लाखिनांगौ। जोंखौ हिन्दु होननानैनो बुंबोदों, नाथाय बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो जों हिन्दु नङाबो होनबोदों। नाथाय जोंहा स्कप गैयामोन जे जोङो बाथौआरि होननानै बुंनानै लानायनि मोनसे स्कप गैयामोन। दा बिनिखायनो भारत सरकारनाव जोङो दाबि जनायदों जे गुबुन धोरोमफोरबायदि जेरै जैन, सिख, बुद्धिस्टफोरबायदि बर'नि बे बाथौ धोरोमखौबो मानिनांगौ आरो जेब्लानो मानिगोन अब्लानो जोङो पुर्णांग जोंनि आइडेन्टिटिखौ बाथौ धोरोमारि हिसाबै जों मोननो हागोन। बेखायनो जोङो सिन्था खालामदों फैगौ सेन्सासआव जे नेक्स्ट सेन्सास जागोन बाहाय समग्र बाथौआरिफ्रा गावनि धोरोमखौ बाथौ होननानै लिरगोन जों। गिबि गिबियावनो मागो दाननि नैथि मंगलबार बाथौ सान, बे बाथौ साननि दुलाराय बाथौ सिबियारिनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। बेयाव बे 14 मोन ना 14 चिरांदुवार बे सालबारि गामियाव रुपाथि मायथाइ जे फालिदों, बेयाव बिटिआर सरकारनिफ्राय सासे आलासि हिसाबै बेयाव गिदोंमोन। बिनाय लेखा जोंहा आंखौनो बेयाव गाहाय आलासि हिसाबै थिनहरदों। आं बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बेयाव एखेबारे बाथौ धोरोमारि गाजा गोमजा ज'यैनो बाहागो लानानै बाथौ धोरोमखौ बोरै फालिलांनांगौ, फैबाय थानाय समाव बाथौ धोरोमारिफोरनि थाखाय मावनांगौ खामानिफ्रा मा मा बेफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जों गेवलां मेलाव बाहागो लानो मोनदों। जोबोद गोजोननाय मोनो, जोबोद मोजां जादों। नोंथांमोननि धोरोमनिफ्राय इयुनाव बाथौ धोरोम हिसाबै बा धोरोम बिथिङाव माबोरै हेफाजाब होनायनि थांखिफोर दङ नामा? जोंनियाव अनलि बाथौ धोरोमल' नङा, बिटिआर सरकार हिसाबै गासिबो माहारि हारिफोरनि जिथु धोरोमफोर दङ, गुबुन गुबुन धोरोमफोर दं, गासिबो धोरोमखौनो सनमान होनानै जोंनाव मोनसे आसनि दं। बे आसनिया जाबाय आलारि सोरां आसनि। बे आलारि सोरां आसनिया ओरैबायदि मोजां, बेयाव जोंनि हानि डकुमेन्टसबो नाङा, खुनु माने भाउचारबो खोन्थानाङा, खुनु इस्टिमेट नाङा, खुनु एप्रुभ नाङा। जोङो डाइरेक्ट कमिटिजों फैनानै जोङो 2 लाख थाखानि चेक होनानै बिथांमोनखौ बहननानै जिखि खामानियाव बाहाया जों बिथांमोननो बे 2 लाख थाखाखौ होनाय जायो। बे जोंनि बिटिआर सरकारनि मोनसे आसनि। आरो बिनि बागैबो हाया कमिटिया गासिबो थिगब्ला बिनि बागैबो गोबां जोङो स्किम होनायनि आसनि जोंनि गेजेराव दङ। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।